भिडिअ खालामदों फट' खालामनो लामायाव जिरायनानै रायलायहैदों। आरो जों लागोनि फोथारा बेसे मोजां, जायगा गुवार, बे बिफां सायायाव जोङो टट'जों टट' रायलायदों मा फख्रि हमखो। मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर लोगोफोर। जों टट' ड्राइभारा ज' जानानै रायलायनांसिगोन मा जादों। नायलांबाय थादो लोगोफोर, हाजासे। बिराद दुखुनि खोथा, टट'बो सालायनो मोनला, माबो सालायनो मोनला। टट'आ सालायनो मोनो, मेन र'डआव हाबनोनो मोनलाबा बोरै सालायनो, बोरै खारनो।